खुलुमबाय बियो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बड'लेण्ड खुंथाया गभर्नर ना हाग्रामानि आखायाव जादोंसे बड'लेण्डआव उसुखुथु। क'क्राझार साइन्स कलेजआ बेसेन नाङै सेनिटाइजार सेन्टार बेखेवदों। भुटाननिफ्राय सा 390 फरायसाफोरखौ आसामाव लाना फैबाय। मेट्रिकनि फिननाय बिलाइफोरखौ नायजोबबाय, थाबैनो रिजाल्ट फोसावगोन। आटगाव मस्जिदनि उनाव आरोबाव गंसे मस्जिदखौ सिल खालामबाय। नैथि लकडाउनाव आसाम पुलिसफोरनि गोख्रों नोजोर। नागा हाजोनिफ्राय माखासे असमिया लेबारफोरा आसामाव स्रोदै हाबफैखुमागासिनो दं। भारा न'आव थाग्राफोरनिफ्राय 50% भारा लानो खावलायदों हिमन्त बिश्व शर्माया। श्रीनगराव रौनियानि आखायाव साथाम थिउरियानि जिउ खहा, सा 7 एरेस्ट। दानिया आबुं रादाब। दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय थामथि बिपिएफ सोरखारनि आयुआ थुंगेसिगोन हर गेजेर बुब्लियाव। बे बिथिङाव उसुखुथु थासारि जानानै दं बड'लेण्डआव। बिपिएफनि अनगायै बड'लेण्डआव थानाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो गभर्नर खुंथाय जानांगौनि दाबि दैखांनाय जादों। लोगोसेनो बड'लेण्ड बिसायख'थियाव इउपिपिएलनि सुंथागिरि महरै गसंफानाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि बिथिंनिफ्रायबो बड'लेण्ड खुंथायखौ गभर्नरनि आखायाव लांनांगौनि थाखाय दाबि दैखांनाय जादों। मोनसे खौरां बिजोङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गभर्नरनो बड'लेण्डनि खुंथाय दाबिनानै आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो रांखान्थि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मामोननो दाबिलाइ दैथायनाय हरनायनि बाथ्राखौ बुंथिदों। एमपि नबकुमार सरुनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि इउपिपिएल आरो आसाम सोरखार दैदेननाय बिजेपिनि आसाम रायजो कमिटियाबो बड'लेण्डनि खुंथायनि बिबानखौ गभर्नरनो गथायनांगौनि दाबि दैखांदों। नोजोरथावनादि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय बिजेपि बिपिएफ आरो आसाम गण परिषद दोलोनि जुथाइ सोरखारनिफ्राय दिनै थुंगिनो गोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनो बड'लेण्डनि खुंथाय बिबान होनांगौनि थाखाय गभर्नरनो प्रप'जल होनायनि बागै सुलुङाव बुंनाय जादों। बबेखानि गभर्नरआ दासिमबो रायजो सोरखारनि प्रप'जलखौ एप्रुभ होनायनि सुलुं मोननाय जाथ'वाखै। हर गेजेर बुब्लिनि एसे आवगायावसो रोखा जागोनखौ आन्दाज खालामनाय जादों। मख'नो गोनांदि दिनै बेलासे बुब्लियाव रायजोनि केबिनेट मन्त्रि सभानि मेल जिरायनाय जागोन। बड'लेण्ड खुंथाय बिबानखौ गभर्नरनो होनाय एबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोरखारखौ फोलावनाय बिथिङाव दिनैनि मन्त्रि सभानि मेलाव सावरायनाय जानो हागौनि बागै मोनसे सुलुङाव बुंनाय जादों। बे रिपर्टखौ लिरनाय समसिमाव सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसिखौ 6 दान फोलाव नांगौनि बागै गभर्नरनो खेबसेबाव रायजो सोरखारा प्रप'जाल हरबावनायनि बाथ्रा। क'क्राझार सोहोरावनो थानाय क'क्राझार साइन्स कलेजआ सुबुं अनसाय बिफाननि मददाव बेसेन नाङै सेनिटाइजार सेन्टार बेखेवदों। क'क्राझार साइन्स कलेजनि सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव फसंनाय बेसेन नाङै सेनिटाइजार सेन्टारखौ बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जिपि ब्रह्मआ फिथा हास'नानै बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो क'क्राझार म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिष्णु नार्जारियाबो बाहागो लायो। कर'ना भाइरासनि अलखदनि समाव फरायसाफोरा रेडिअ'नि गेजेरजों सानखान्थि बिगियान आरो इंराजि आयदाफोरखौ सोलोंनो थाखायबो सेनिटाइजार सेन्टार बेखेवनाय हाबाफारियाव जिपि ब्रह्मआ बुंदों। बबेखानि क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख', नार्सिं हम आरो पुलिस थानाफोरावबो फ्रि सेनिटाइजार खालामनानै होगोन होननानै फोरमायथिदों बानजायगिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। राजस्थाननि क'टायाव फरायहैनाय आसामनि सा 390 फरायसाफोरखौ लाना फैफिनबाय। लकडाउननि थाखाय फरायसाफोरा थांनो फैनो हायै जानानै नांथाना दङमोन। रबिबार खालि बेलासि समाव क'टानिफ्राय फरायसाफोरखौ लानानै फैनाय गं 17 बासआ आसामाव सौफैयो। सुलुंनि बायदिब्ला बिसोरखौ गासैखौबो सुरु हजाइनि क्वारेन्टाइन केम्पआव दोनगोन। मख'थावदि क'टायाव नांथानानै थानाय फरायसाफोरखौ उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखन्ड आरो गुबुन गुबुन रायजोफोरा गावबा गाव रायजोआव रैखाथि लांनाय उनावनो आसाम सोरखाराबो क'टानिफ्राय फरायसाफोरखौ लाबोनायनि राहाखौ खालामो। मेट्रिक आनजादनि रिजाल्ट फोसावगोन खालारखौ साननैसोनि गेजेराव मोननो हासिगौ। रायजोआव कर'ना भाइरासनि गाज्रि जेंना आरो थासारिया सोलिगासिनो थानायनि गेजेरावबो देग्लायनि मेट्रिक एबा एसएसएलसि आनजादनि फिननाय बिलाइ नायबिजिरनाया आबुं जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला रायजोनि खना खनला मेट्रिक आनजादनि नायबिजिरखांनाय फिननाय बिलाइफोरखौ दिनै गुवाहाटीआव थानाय सेबानि गाहाय मावख'आव एसटीसी बास आरो उइंगारजों रोगाबाय। बेनि बागै सेबानि मासिगिरिया सुलुङाव फोरमायथिदों दि मेट्रिक आनजादनि गासैबो फिननाय बिलाइफोरखौ चेक खालामनाया आबुं जाबाय, नाथाय माखासे अनलाइननि खामानिफोरा दासिमबो आबुं जायाखै। अब्लाबो बे समाव सेबाया मेट्रिकनि रिजाल्ट फोसावनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दङ।
कर'ना भाइरासनि हटस्पट सिनायथिनायनि उनाव आटगाव मस्जिदनि उनाव गुवाहाटी नोगोरमानि आरोबाव गुबुन गंसे मस्जिदखौ सिल खालामबाय। दिनै गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गंसेबाव मस्जिदखौ सिल खालामदों जिल्ला खुंथाया। रिपर्ट मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि मिलनगढ़ मस्जिदखौ 16 साननि थाखाय दिनै कामरुप जिल्ला खुंथाया सिल खालामबाय। मिलनगढ़ मस्जिदआव दिनैनिफ्राय 10 मेसिम रावबो हाबनो मोननाय नङा। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला कर'ना भाइरासनि रेड ज'नाव गोग्लैनाय नलबारि जिल्लानि मोनसे नखरा थांनानै मिलनगढ़ मस्जिदआव थाहैनायनि थाखाय जिल्ला खुंथाया बे हाबाफारिखौ लायो। कर'ना भाइरासनि थाखाय जानाय लकडाउननि समाव आसाम पुलिसआ गोख्रों नोजोर होदों हाथाइ बाजार, नोगोर, लामा सामा, गारि मटर आरो थांलाय फैलाय जानाय मानसिफोरखौ। बबेखानि आसाम पुलिसआ नैथि लकडाउननि खान्थिखौ गेबेङै फालिनो खावलायदों रायजो राजाफोरखौ। आसाम पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला नैथि लकडाउननि समाव 26 एप्रिलसिमहालागै आसाम नाङै सा 3217 सुबुंखौ एरेस्ट खालामबाय आरो सा 1469 सुबुंनि सायाव केस रेजिस्टार खालामबाय। बेखिनि समाव गं 20,291 मटर गारिखौ पुलिसनि आवथायाव लानाय जादों आरो 1,35 लाखनिख्रुइ बांसिन रां फाइन बोखांनो हादों होननानै आसाम पुलिसनि रिपर्टआव बुंदों। कर'ना भाइरासनि थाखाय रायजोआरि सिमनाफोरखौ सिल खालामनायनि उनावबो नागालेन्डआव खामानि मावहैनाय गोबांसा सुबुंफोरा हरनि खाबु लाना स्रोदै आसामाव हाबफैखुमागासिनो दङ। नागालेन्डनिफ्राय आसामाव हाबफैखुमानाय मोनसे दोलोखौ थांनाय हराव हमनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला नागालेन्डआव खामानि मावहैना थाबथानानै थानांनाय गोबांसा लेबारफोरा कभिड-19नि टेस्ट खालामालाबा गुबुन गुबुन हानजा जुथिनानै आलादा आलादा लामाजों थांनाय हराव आसामाव हाबफैखुमादों। जाय जाथाया सिमनायारि ओनसोलनि रायजोफोरखौ सोमखिखांहोदों। रिपर्टनि बायदिब्ला जाग्रा आदार आरो रांनि आंखालाव गोग्लैनानै नागालेन्डनि गुबुन गुबुन जिल्लायाव खामानि मावहैनाय 500निबो बांसिन लेबारफोरा आसाम फारसे फैगासिनो दं होननानै थांनाय हराव आसामाव हाबफैनाय सासे लेबारआ फोरमायथिदों। कर'ना भाइरासनि अलखदनि समाव भारा न'आव थाग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। गासैबो भारा थाग्राफोरनि 50% भारा लानो न' बिगोमाफोरखौ खावलायदों आसामनि राङारि आरो सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। एनएचएमनि गाहाय मावख'आव खुंनाय खौरांगिरि मेलाव हिमन्तआ भारा न' बिगोमाफोरखौ खावलायदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखदनि समाव सुबुंथिखौ दहाय होना रायजोनि खना खनला भारा न'आव थाग्रा पिजि एबा पेइं गेस्ट महरै थाग्राफोरनिफ्राय एप्रिल दाननि भाराखौ 50% लानो थाखाय न' बिगोमाफोरखौ खावलायदों हिमन्त बिश्व शर्माया। श्रीनगर कुलगाम जिल्लानि लवार मुन्डा ओनसोलाव भारतारि रौनियानि गलियाव साथाम थिउरियाया जायगायावनो गावथारजादों। सुलुंनि बायदिब्ला थिउरियाया थाखुमानानै थानायनि मोनसे संगालि रिपर्टजों संदाननानै समबारखालि फुङावनो रौनिया आरो थिउरियानि गेजेराव दहमै गलि गावलायनाय जायो। बे जाथायजों लोब्बा लानानै भारतारि रौनिया गोख्रों अपारेसन खालामनानै ओनसोलनिफ्राय सा 7 थिउरियाफोरखौबो एरेस्ट खालामनो हादों। थैनाय बिग्रायारिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि बमा आरो हाथियारफोर मोनदों होननानै पुलिस सुलुङाव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।